जे सामुं खालायथानि जे नांमानि आबो बेबागनो साबिमानो जों आबो जों आबोंखा फान एगे फाइनेंशियल जों जतरी हयतोनो जों सुबासो नांगौ हायनि बागै जे तिनि सिमना ब्लक कमिटी एगे सदर डिस्ट्रिक्ट जतरो सुबालाय दङ जोंनि बुबाग्रानि बिसिगांनि सामुनो तुयो ते लाय थांनाय साल रगाबो गोबां मा प्रग्रामाव जोंनि बुबाग्रानो सुबाथानि जोंनि टीएफ रकनि याक दङ ते बुंनि सुबां दङ आबो जों कुनुदिनो अस्वीकार खालायनांला गिताबो बिसिगांनि जों बिसि इलेक्शन विलेज कमिटी इलेक्शन बोर्ड हायनो हाय जों टीएफ संनि जत एडवाइस जों बरबाय कगलाम सालायनो सिनि बिसिगांआव जों बाहायखाय सामुं खालायनायनि आबरकनो दै जों मा चुबलायनाय कक मा चाबलायनाय कारण नायनाय दि तिनि 11 तारिख तिनि बुबाग्राव फाइना कक दंमानि न हायपेन ताबो सिउरि मेको कारण सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट नीति जे केस खालायजाक दंमानि आबो तिनि सुप्रीम कोर्ट आबोनि सुनानि दं खोनासे आबो 12 तारिख सुनानि दं बे तिनि फाय बतैसा खोना फुंगायसि सिरियाव तिनि सारिगो थानानि आबो बाहाय कुनु सिउर करि के बुबाग्रा तो बुबाग्रानि सामुं जे मानसा खालायले दं जोंबो अ आमचाइ निंगै सिमना ब्लक निंगै सदर डिस्ट्रिक्ट निंगै जतनो तामो सेबक खालायनाय तामो सेबक खालाया तामो राजनीति खालायनाय तामो राजनीति खालाया बेबा लुकुरकनो जों थानसा खालाय बिसिगांनि सिरि सामुं जों मा खालायनाय अ जागाव जों नुजागौ जे त्रिपुरा हास्तेव ताबुक विशेष खालायै बीजेपी रक साइट वही दङ जत 40टा सीट जेटा एससी ते जेनारेल मिलिवि 40टा सीट दङ जोंनि त्रिपुरासानि 20टा सीट बादे अ 40टावो बरक बेबाग सीट न गोप्लाय खालायनायनि बागै साइट वही दंमानि आबो जों नुजागौ हायपानो जोंहाबो साबिमानो जे बरक त्रिपुरानि त्रिपुरासा सिमिया होल जत त्रिपुरानि त्रिपुरासारकनो सिमिया जत त्रिपुरानि अजागानि लुकुरकनो बाहायखाय ताताल कक साबै लायथांनाय 2018 साल अजागा चौमारियाव गोप्लायखा जे आजागा जे कक रक रिजार्भ दंमानि बरक क्षमताव फैगाखाय सरकाराव फैगाखाय बरक त्रिपुरा हास्तेव तामो तामोरिना दंमानि तिनि जारा सेबक खालाय दंनाय रकनरक गाहाम कैन सायमानामो बंनि इस्तिहार तामो दंमानि कायसा फानो ताबुसु जरातै फुलफिल खालायमानि नुजायखौ हायनि बागै त्रिपुरानि लुकुरकबो बेबागनो खाकयजा गे तिनि सिनि बुबाग्रा अम हायकेनो सामुं खालाय दङ जत लुकुरक स्पेशली चिनि त्रिपुरासारक बाहायके बानचिनानि भारतनि संविधाननि दैनियाव जों पार्मानेंट सल्यूशन नांगौ आबो जों स्राय स्राय चिनि बुबाग्रानि खुखै खोनावते जोंबो बुबाग्रानो आ जागाव जों सल्यूशन नायो पार्मानेंट जों हायनो पार्शियल सल्यूशन या जे ननो दा कैसा फान्ड रिखा ननो कैसा पैकेज रिखा कैसा पैकेज रि ननो 6-7 हजार कोटी रां रिखा आमसुक बायनो त्रिपुरासारक हामसिनाय अम हायवान सुगै जों तेंलानिया हायनि बागै चिनि त्रिपुराहानि जों त्रिपुरासारक जे साखायपानो कैसा पार्मानेंट सल्यूशन नांगौ गाव पार्मानेंट सल्यूशन कारिना थांगा अंकाय बुबाग्रा सायसुंबंगिया आं सायसुंबंगिया चिनि चेयरमैन सायसुंबंगिया जों बेबा त्रिपुरासारक से थानसा मांनाय हायनि बागै अ नबारनो अ ककनो जों नबार बाक्सानो सिपचारि मातलांनाय हायनि बागै जों 2023 नि सिगां अमनो चिनि कैसा जरा गाहाम अ 23 नि बिसिंगो अ हानि त्रिपुरासारकनो फेवदानि कैसा जरा अ 23 लाय थांगा अंकाय 2026 साल डिलिमिटेशन नाय आबो जतनो सायमान अंकाय आमसुक सायमान दंखानो से ताबुक बचिनि बरग्र जारा दफा दफा हि सामुं खायनाय र तिनि साबबाय फालजाका बाहायखाय पाइजाका आमरक जों नुबै दङ बे तिनि त्रिपुराहानि त्रिपुरासारक मोटामुटी भावे रमदि
70-80% ত্রিপুরা সারক তাবু চিনি বুবাগ্রানো লগে রিউই দङ रिथाय जों चिनि आमचायाबो चिनि सिमना आमचायनि जत लुकरकनोबो जों अमनो मा बुजबनाय जे जों ते बुसुक किरि करखायमां अ संसाराव दंसिनाय जों ते बुसुक बुइनि दफा बाय सातक जांमां अ हावो जों दंसिनाय चिनि निजिनि हा जों साइमान दं थानो जों चाकरि खालाय दं प्रुबो किरि कर परे प्रुबो किरि कर बिजनेस खालाय प्रुबो जों किरि कर हकाय जों बजराव जों स्वाधीनभावे चिनि अ निजिनि हावो जों बदिनो स्वाधीनभावे सामन खालायै चिनि दफानो गजुक साकाव लांसिनाय आबरकनो जों चिनि जनगणनो मा बुजबनाय चाकरि खालायनाय हेगबा सेबक खालायनाय रकबो आं ट्रान्सफारनो किरिमां ते बुसुक सेबको किरितेनि सामन खालायलायसिनायबा जों कलेजाव थांपुरो स्कुल थांपुरबो बुसुक किरिवै चलायलायनाय जों सेबक खाय किफिल दंपुरो लामाव बो किरिवो नगल दंफोरबो किरिवो बुसाबुतैनि बागैबो किरिवो ओंखाय जों किरिलायमां दे जों अ संसाराव दंलायसिनायबा हानि बागै जों जेसेबांनो पार्मानेन्ट सल्युशन नांगौ जों जाहाथे किरियावैनो अ संसाराव जोंबो गाहाम फोरोंखाय आंनि नुखुंगो आंनि बुसाबुतैनो गाहाम खालायलांनानै आबो जत नुखुरावनो मुसुंगो फियाबा जों जदिनो साक बाय थांनि सिमि वानसुका हंखाय जों निजिनि बागै सिमि वानसुका हंखाय जों बाहायखाय चिनि दफानो जों मोथां माननायबा जों नुखै दंले जा रां फैसानो हामजागनाय र क्षमतानो हामजागनाय र दिनै बजाक थांसुगैबायगा ओंखायनो मानो नों सायसुंनि हामक्रायनि बागै नों सायसुंनि बागै निनि नुखुंनि बागै नों कायसा लाम गाहाम सनामै थांमारो किन्तु बा निनि दफा निनि हा तसे दंला नों आहाजराव नों बियां थांनाय हयथ' नों निनि बुसाबुतैनो डक्टर इन्जिनियार अफिसार सनामै गलांमानखा नों संसार याकारानो किन्तु निनि बुसाबुतै जे अ हावो निजिनि हावो अ हानि मालिक दंतै फानो जों बुइनि सेलेंगै सामु खालाय दंमा सोलाय जों फायदि जेहेतु चिनि बुबाग्रानि लिडारशिपो दाबो गाहामखाय चिनि टिप्रा सारक थानसानि दिखे थाङै दङ जाहाथे जों बुइनि दफाबाय ते कोनो सातक पितक खालाय जायगायावै जों बोसोगांनि सामनो जों मा खालायनाय दाबो फायदि जारा CPM खालायनाय दं कंग्रेस खालायनाय दं BJP खालायनाय दं जारा जातीय राजनैतिक बदल खालायनाय र बरकनो जों गाहामखाय मा बुजबनाय दाबो बर्तमानथ' त्रिपुराव BJP IPFT सरकार चालुगै दं किन्तु नायदि जेफोरबानो दिल्लीयाव थांखांखाय त्रिपुरानि चिफ मिनिस्टार त्रिपुरानि डेपुटी चिफ मिनिस्टार ते बाकी अन्यान्य मिनिस्टार दिल्लीयाव थांगायाखै जेफोर मोदी बाय मालायो प्रधानमंत्री बाय मालायो स्वराष्ट्र मंत्री बाय मालायो अमित शाह बाय मालायो कोनो दिनो फानो आं दाबुक सुजरते नुयाखो जे त्रिपुरानि टिप्रा सारकनि बानसेनानै लामा त्रिपुरानि टिप्रा सारकनि आमचायनो बाहायकै डेभलपमेन्ट खालायनानै अमहाय कक थाइसा थाइनिफ्रायनो दाबुक पर्यन्त सैजाक जों नुयाखो अथवा साइयाखो बरक साबो सागला ओंखाय आमरकनो जों त्रिपुरा हाव जारा दाबुबो जारा BJPनि लिडार्स रमनि चिनि दारामपद दारायगदि त्रिपुरा तंले गोबांमा लिडार्स जों बरकनोबो अक क्वेश्चन सोङै मानो जे नरकथ' खरकसा त्रिपुरा सांगै त्रिपुरा हानि बागै तांगै सेंट्रल गभर्नमेंट थांगै प्रधानमंत्री बाय मालायफोरखाय त्रिपुरानि टिप्रा सानि बागै थाइसा कयब्लाय रिजायगा थाइसा मेमोरेन्डाम रिजायगा शुधु त्रिपुरानि जे जायगा टाउन आगरतला मोहनपुर बिलुनिया साब्रुम धर्मनगर कैलाशहर आम्बासा आमतेहाय जागाव बाहायके डेभलपमेन्ट खालायनानै बाहायके इन्डास्ट्रियेल सेक्टर न बारायनानै अम हायकक रक्सिमिसे बरक डिमान्ड नारगो त्रिपुरा सारकनि खाय बियां थांसिनाय त्रिपुरा सारकनि उपाय तामंनाय आबरकनो जों सोङै मानबोलेना इखो बरक निजिबो वान सुक्ताय किन्तु बरक तामनो बागै आ जागा सगैमाय अंखाय बरक निजि पार्सोनाल निजि बाय थांनि बागै वान सुकमानि बागैसे तिनि त्रिपुरा हाबो गोबांमा सेबक लांगो चाकरि लांगो हिनि सांबादिक सम्मेलन खालायै कन्ट्राक्ट बेसिस लांग दङ आ कन्ट्राक्ट बेसिस लांग थानि बुसुक त्रिपुरा सारकनो बुसुक बागजाखा त्रिपुरा सारकनो कि रेशियो मेंटेन खालायदे बागजाखा आमर कोनो निउज करि आमर माने बाहायके चले तौखा सुजाको त्रिपुरानि जे त्रिपुरा सारा जे नेतारो मुंसासे साइमाया जोंहाबो स्राय स्राय नुगै दङ सिनि मकल बुसुकांगो
दाय थांनाय सालो কৈलाসহর कुटो 60-70 जना पोस्ट आ जागा जों जुदि 100% रोस्टार नुइबो जुदि 60-70 जनाके आरो निचिनि 31% बोसोक फाय हिके 3-21 प्राय 21 जना मतो दंना नमानि किन्तु चिनि बर खरकसा खरमै दं ताबो डिस्ट्रिक्ट कोर्टआव अम हाइके लांजागै दङ अम हाइके गोबां मा डिपार्टमेन्टआव लांजागै दङ अथच चिनि टिप्रासारकाय कुनु जागा हाबनानै सेफ मानया आबरक न बाहायके नगै हजम खलाय दङैमान आं बेलायखेनो वाना मासे द ठीक আছে বিজেপি রকছে জানজানি স্বার্থনি বাগে ওয়ানসুকনা চিনি आंबो आईपीएफ नो खायमाने हायबान आईपीएफ टिओ तंख्रुबो गोबां मा ककनो तयै जेमन फरेस्ट डिपार्टमेंट फिशारि डिपार्टमेंट जत जागा जे सेबुकलांगो आं जत जागा न सावै अ जागा चिनि टिप्रासारकनि तामनि बागे डिप्राइभ खलायजाका आकरनो आं तिसावो तेसावो इंखाय ताबुखाय केबोसे सालिया इंखा आं निजिबो करिखा ताबुक साबो सासिनाय इंखा ताबुक जे तंगै तंनाय आ जागा आं आईपीएफ टिनि एमएलए रनो बकयो फुन खाइबो सावो नरक सानाबा जे नरक आ जागा सरकारनि लगै तंगै तंगै नों टिप्रासानि इंगै थाइसाकक साइमे अंगाय आरोते ताम आसुगै तंखबा बरक बाय ताबुक नायदि मुंगिया कामनि ब्लक नरक सिनिबायना मुंगिया कामनि ब्लक नि आईपीएफ टिनि चेयारमैन नरे रिजाका ब्लक नि आईपीएफ टिनि चेयारमैन नरे रिजाका बीएससी चेयारमैन तो फानसे एनसी सारसं आरो चक खा आसुगै दंखो कक थाइसा सामान ग्रै कुनु उत्तर ग्रै हंकायबा सीपीएम नि राधा चरण संनो निनि नरेन्द्र माइति संनो बर कुरि उइते ताम लापन खबा बर निसले अदं खामायया कुनु से साया हंकाय अमो हाय राजनीतिक बदल टिप्रासारक न टिप्रा हा टिप्रा लेन रिना हिनि सामानि यागलो ताबुक टिप्रासान बागे थाइसा कक सारे ताबुक याकार फाइमान कोबले आ बीजेपी नो तामनि बागे आ जागा गथाय तंखबा नों आसकै खलायजागै दङ एमो इभेन यत आईपीएफ टी सिखला बदल आईपीएफ टी नि गोबां बर हजार सिनिसराय रगनि केस रिजा कायसा केस सल्व खालायमेया नों आ जागा सरकार बाय दङ निनि होम मिनिस्टार निनि चीफ मिनिस्टार बेबाग बाय नों आसुगै दङ दा कोन खरकसानि केस पर्यन्त उथगै मानलाया इनका आमो हाइके टिप्राहानि टिप्रासारक न दफानि कक न सावै आमो हाइके राजनीति खालायकै तो बाहायकै सिनि दफामा थांजांनायबा हायनि बागै जों जत बेबाग न बुबाग्रानो लगै रिथाय आबै बागै जों जतनो न कइबो दङ फायदि बुबाग्रानो लगै लायानै किन्तु अ जागा दफानो तरजायाव राजनीतिनि तरजाक मासे जों नुकजागै दंले गतिनि राजनीति खालायबां दे जों अ हा दफानि बर' जों बुनि दफानो निजि साकसाकनो बेदगै फालै रिबां दे जों अ हावबा दंलांसिनानि बेलायखेनो वाना मासिंसिया ओंकै तिनि जों अमहाय जे सामुंरक नुगै दंमानि साख्रि लांथारि उंथुं खेला उंथुं खेला स्कक साना थांगोन पास पाया जेमन दाग्रमदि फुटबल त्रिपुरा फुटबल एसोसिएशन त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन आमते गोबां एसोसिएशन दङ जिमनास्टिक एसोसिएशन स्पोर्ट्स डिपार्टमेंट आसगे बांगो चिनि बरक रक आसगे थंख्रों बांगो गोबां मा जागाव चिनि बरक रक न जों कुचुक साकाव तिसाय मानखामु किन्तु तिनि नायनायदि आं आगि विधानसभा तंफ्रु बसो डेपुटी सीएम मकलकारी ओइ निन मकल बाय नायसिगदि त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन दाग्रमदि त्रिपुरा क्रिकेट नि खरकसासे मणिशंकर मुरासिं आसगे थंना करं केबो कासयना रकमान्या अमहाय मणिशंकर मुरासिं सोहाय त्रिपुराव तेबो क्रिकेट थंनाय दङ किन्तु नों क्रिकेट एसोसिएशन हिनि दं कायसा क्रिकेट एसोसिएशन कोटी नि प्रोजेक्ट उंगो कोटी रांनि सामुंगो किन्तु क्रिकेट एसोसिएशन 11 जन मेम्बार दङ 11 जन मेम्बारनि बिसिङाव टिप्रासा खरकसा फानो गुरै आमरो नुगैबो नुया हायकै बाहायकै सह्यकै दंमान आमसे आनिकै वाना मानि हेस 11 जनाबो द आईपीएफ तिरंनो साजागलिया निनि बीजेपी टिप्रासा खायने रक दंले दादिता बरकनो बो टिप्रासा किसा सगले सिलेक्शनो ओ ताकलाय साब साबनो रंजी ट्रफियाव मोथोंनाय ताकलाय साब साबनो भारतनि टीमाव रहजागनाय आमो रक जों बेलाके वानसुकथाय ताखर बखर फुटबल एसोसिएशन आरो हामनो कोटी रांनि प्रोजेक्ट कोटी रांनि सामुंगो निनि साब सारा त्रिपुरा फुटबल करं बरकनो नाखाय इंडिया टीमाव रहनानि व्यवस्था खालायमानो किन्तु आरो
सेम टू सेम ओ क्रिकेट एसोसिएशन नि हायनो अमति हाय त्रिपुरा हाबो आसिके डिपार्टमेंट गोबां कायसा डिपार्टमेंट तो 6-7टा खाय एसोसिएशन दंगो आ जागाराव चिनि बरकनि खरक साफानो करै जों आ कग्रनो जों वानसुना देरं दाखरो बुखरो अरो जे तंनाय रक सालानरक केबो आ कग्रो नवा वानसुका ताबु सुजरतै तिनि सुजरतै वानसुक जाबे दं तरे तंग तंकाय साला आनो केबो वानसुनाय करै बाहायके वानसुनाय मा सिनि त्रिपुरासानि मन्त्रि रक से आ जागा आसुगै दं बरक से वानसुक मांग्रायाव जों कामि तंनाय रक बाहायके वानसुगै माननाय के आंखे बरक मा साव के चिनि तो कगना हाजागिया जों खरकसा एमएलए ngै कुनु कगना हाजागिया कगना हाजा एफानो जों सादरब दंले के दाबरम टीएसआर सेबक साख्रि खलायनाय टीएसआर नि दुइटा बेटालियन फातार हास्तेव रहर जाक दं फातार हास्तेव जे रहर माने टीएसआर बेटालियन नि जत्त त्रिपुरासा अफिसार बेबागनो फातार हास्तेव रि रहर बाक्या साउथ विधानसभा ककपिसा आं बादे आबो आं साक तर जागै सामानि कगिया किन्तु जों मा साव किन्तु सानानि बागै से रहर जागै जों नों सायाखै बाहाय नाबा किन्तु तामा एक्शन ना जाका सामानि परे विधानसभा जत्त रेकर्ड दङ कारण आबो साकांगाय बयबो नंखर अडियो रेकर्ड दङ भिडियो रेकर्ड दङ बेबागनो दङ आ जागाराव जों बासाय साबले तामनि बागै नों त्रिपुरासा आप्रु बिप्लब देव चीफ मिनिस्टार बिप्लब देवनो आं सोंले तामनि बागै त्रिपुरासा सोराय नों सायै टीएसआर फाताराव रहरमानका तांगै अ जागा गुबुननि बर'नखाय दाया হয়তো আবার কমিউনাল কক নই মানো কিন্তু কমিউনাল তাঙ্গি সারিবা जों जोंथ' वानसा त्रिपुरासा हिन्नानै मुसुं एबले जोंबो কিন্তু नरक जेबाबो सामुं खालायो आमोनाव जों स्राय सानानि बान्ता विधानसभा रङ साका तामो फलमा जिरो गैतिनि हायनि बागै जों जेसेबानो सासिरि जेसेबानो सिरिखकदि जेसेबानो एमएलए इंदि जेसेबानो मन्त्रि इंदि जों मोथांजागनानै तै कुनु लामा करै लामा जतय तंसानो आ लामांका जों कायसा सेपारेट स्टेट दं साना नांनाय सेपारेट स्टेट माना नांनाय आबो स्राय भारतनि संविधान जों जे भारत बर्ष दंनाय जों डेमोक्रेसिनो एबा हेकेबा गणतन्त्रनो जोंबो मानियो जोंबो भारतनि संविधान मानियो हामजागो किन्तु भारतनि संविधान मानियो भारतनि संविधान हामजागो ठीक न किन्तु भारतनि संविधान जे आर्टिकेल सैजाक दङ चिनि त्रिपुरासानि बागै चिनि हा इन्डिजिनियासनि बागै इन्डिजिनियास माने जे हावा आचने जे हानि मालिक रकनि बागै जे प्रोविजन रक नारजाक माने आबो कायसा सकमानो मेंटेन खालायजा कुनु खालायजा गया ट्राइबेल साप्लानि बागै जे कुटी रां रहर जागो त्रिपुरा हाउस सेवा आमने इमप्लिमेन्ट खालायनानै रिजा गया आबरक न खुति नाति गोबां मा थपसा खायसे बाल्टी थाइजा दै बुंनानै ब्ले किन्तु आ थपसानो रुतुगै साबो सामन खालायनाय दिनि जतनो आं मन्त्रि आं एमएलए हिनै उग्लक बुसिगां पुलिस रिवै गजारो गारि कावै एसि जावै सारा दुनिया गुरिवै कक थाइजा थाइनि नारका हिंदू मुस्लिम ख्रिस्टाननि कक साका ते तामिनाय चिनि त्रिपुरा हास्तेव त्रिपुरासा हिनि महाराजनि बिरुद्धे कक साका आसुबायथ सिनि दफा मोथांजागियाब्ले हायनि बागै दाखुरो बुखुरो जों जारा सेबक खालायनायाव नरक बेबाग न सिनि त्रिपुरासानि बिसिं सिजाक नुकजाक हिंजागै दङ नरक कग्रब न जों नांखे बयमा फरायलायनाय बोसोर कयटा एसोसिएशन दं कयटा जोंनि बडि दं अमा हायके गोबां मा जोंनि पिएसइउ डिपार्टमेन्ट दङ जत्त जागायावनो जोंनि लुकुरकनि बागै सुबासु बाहाय खालायमान शुधु जोंनि त्रिपुरासार कायसा डिपार्टमेन्टनि सिमिन जों सायमान आबो गैतामो एसटी कर्पोरेशननि लोन सिमिन जों सायमान ते बाकी ब जागाबोति सुबिदा दं जों ते कुनु सायमिया अथच एसटी कर्पोरेशननि सोलाय डाबल प्रफिट चिन त्रिपुरासारनि बागै डाबल प्रफिट गोबां मा डिपार्टमेन्ट दङ रमदि खादी विलेज इंडस्ट्री डिपार्टमेन्ट आ जाग्राबो चिन जों जुदि लोन नाखांगे एसटी कर्पोरेशन लोन नाहारै नोंबोसो साबसिडि माननायबा खूब जोरे 20 टाका किन्तु खादी विलेज रक इंडस्ट्री डिपार्टमेंट होते जों जुदि लोन नाखांगे पाराव तंनाय एडिसि आमचाय तंनाय जों 35% जों साबसिडि मानो माने जों जुदि 1 लाख टाका लोन नाखांगे सिनि 35,000 आरो मुकुब आमति हाय लोन रक गोबां मा दङ जों जुदि 10 लाख रां नाखांगे जों 35% के 3.5 लाख जों आजागा साबसिडि मानो अमो हायरक सिनि त्रिपुरासारक केबो माननाय गरै एवारनेस बो खायजा गया जे सायमाननाय सिमि किसाम जा सावयाखै सायमानै नाहारै दंबायखा ओंखाय
buini dofani borok rok hainde building kotor kotor ungui thangba ke bongni borok mangse joto sujug subida nahari tong borok ba chasinai nota ke sungno kai joto mokolo patti khai ton ribaikha nung nukphano nugya hekai tongsiri khnabo khnaya hekai tongsiri omo haisible इंके अजागा जों राजनीति नामा तोरजागलाय दारायबतीबो महाराष्ट्रनि बिरुद्धे साका महाराष्ट्र दारायबतीनि बिरुद्धे साका चीन बिरुद्धे साका गचुंबो बिन बिरुद्धे साका आमसुक बाय अदफा हामसाना नि कक तंसिबा हामिया इंके जों ताम खलायना इंके जों जे साकेबाना थानसां निसे सामं खलायनानि नांगौ दा खरो खरो लाइथांनाय एडिसिनि मडस्टेनो borok kaisa program khlaika BJP ro borok kore JP Nadda फाइमानी 2-3 हजार borok kuthumri manya abose tipramotha dusini tipramothani biruddhe gomo case ro lekha sing deputation ro lekha kamo hai khalai judi tirpura hasteo rajniti khlaidani hinka kai sing lai thangnai salni silai tebo sini monagni sal phai dong jodi omo hai kai borok je বিশেষ kai tabu je BJP khlaina ro bujiya kai borok जोंनि टिप्रा सरमते व मोनाक बेदिके borok तलांनानै थांङै दं गाहायनि बागै जों बोसोरगांनि बिसि इलेक्शन बिसि विलेज कमिटिनि जे चंबारि आ जागा जों चिनि हेजामारा ब्लकआव 21 टा बिसि दङ अ 21 टा बिसिओ 21 टा बिसिनो चिनि टिप्रा मथानि यागंना नांनाय गा जागा जत चिनि सेबक दंनाय रक बसुम माचु बानाय चिनि TWF YTF बेबाकनो जों सामुं खलायनाय नरक जों सुबावि दंनि जों बनरनो जे मानसाक जत जागाव माय फानो जेसक मानसाक गरतै जों सुबाय दंनाय जे आदिल अग्लबसिनि MDCO फाइसा फाइका बरक तेबो सिनि दफानि बागै बाहायके जों सामुं खलायनायनि आबरनो जों मावान संनाय सिनि चेयारमेन सारबो दंखो हायनो हाय तिनि अरा जरा फाइनाय जत दाखु बुखु आनि माफानि समान जतनो आनि खाकसां माते